Hagrama Mohilari is a partner of us. Yes, sir. He came to my residence early in the morning, around 4 a.m. itself, after his win, and he will remain with us. So, absolutely, when BPF is with BJP, there is absolutely no problem. He came to my residence after he wins. He came to my residence at 4 a.m. He offered gratitude to all of us, and he said that we will work together. I think. खुलुमबाय रायजोफोर गिबियाव खिथांखिब्ल यूट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो फुंबिलियाव खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे भिडिअ लानानै फैबावबाय रायजोफोर गिबियावनो आङो शर्ट भिडिअखौ हगारनानै होबोखाबाय आङो मैयानि समाव भिडिअ हगारनाय जायाखै मानोना आंहा समनि आंखाल बेनिखायनो आं सम भिडिअखौ हगारनो हानाय जाया रायजो राजा नोंथांमोना साननो हागौ आंखौहाय इउपिपिएल सापर्टारखाय भिडिअ बानायाखै होननानै बे नङा रायजोफोर आं सिगांनिफ्रायनो आङो नेशनेल पार्टिखौल'सो भट दाहो होननानै बुंबोदों आं बिपिएफनो भट दाहो होननानै बुङाखै बिपिएफ देरहाब्लाबो बर'नि देरहानाय इउपिपिएल देरहाब्लाबो बर'नि देरहानाय होननानैसो आं बाथ्रा बुंबोदों रायजोफोर माब्लाबाबो आङो बिपिएफखौहाय नेग्लेक्ट खालामबोआखै आङो बेखौसो सानदोंमोन जे बिपिएफआ उल्थां फाल्थां खालामगोन नामा बेखौसो सानदोंमोन बेनिखायनो आङो बांसिन इउपिपिएल पार्टिखौहाय सापर्ट खालामनानै बाथ्रा बुंबोनाय जादोंमोन मानोना साननाय हनायफोरखौ नायोब्ला जोङो इउपिपिएल पार्टिनियावहाय जों बांसिन दैदेनगिरिफोरनि साननाय हनाय इन्टेलेक्चुवेल मानसिफोरखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो बिनि सायावहाय आं बांसिन सोनारनानै बाथ्रा बुङोमोन बे समावहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे भिडिअ दिन्थिनानै होनो सानदों नोंथांमोनाबो खोनासंब्लानो जाबाय বিটিসি নির্বাচনত প্ৰথমবাৰৰ বাবে 4জন মুছলমান প্ৰাৰ্থী জয়ী ইতিহাসত প্ৰথমবাৰলৈ 4জনকৈ মুছলমান পৰিষদ নিৰ্বাচিত হৈছে এবাৰ বিটিসিত তাহানিও নোহোৱা ঐতিহাসিক বিজয় বিপিএফৰ আৰু এবাৰ বিপিএফে কৰিবলৈ লৈছে চৰকাৰ বিটিসিত ইতিহাসত প্ৰথমবাৰৰ বাবে 4জন মুছলমান পৰিষদ নিৰ্বাচিত হৈছে ৰাইজো ৰাজা नोंथांमोन ओरैबायदि आसरित जों खोनासंनानै मोनथिबाय जे बिपिएफ पार्टियाव माब्रै माइनरिटी साब्रै देरहाबावखो माइनरिटी सुबुङाथ' माबायावहाय जोंनि ट्राइबेलावहाय टिकेट मोनामोन इलेक्शन गेलेनो मोनामोन सिगांनो दावराव देख्रेबमोन बायदिया केस फाइल होलायखानाय जोङो नुनो मोन्दोंमोन थानायाव ना बियो ओरैनो देखायफानायसोमोन नामा दा बुंनो थाङोब्ला बे माइनरिटीया माब्रै थानो हाखो ना बिसोरो एलिजिबल नामा केन्डिडेट गसंनो थाखाय बेखायनो बिपिएफ पार्टियावहाय साब्रै माइनि मुस्लिम सुबुङा दिनैहाय केन्डिडेट देरहानाय जोङो नुनो मोनदों अब्ला दावराव देख्रेबमोना इउपिपिएल पार्टिखौल' इगनर खालामनानैहाय बिपिएफ पार्टिखौहाय एक्सेप्ट खालामनानै दोनदोंमोन नामा बेबो कुइसन जानानै फैबाय रायजोफोर नैथि खौराङाव दङ जाहैबाय नैबे नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय हाग्रामा महिलारि सारआ बिजेपि पार्टिनि चिफ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय फुंनि 4 बाजिसोआवनो लोगो हमहैदों बिपिएफआ देरहाखांनायनि उनावबो सिंगेल सरकार दाखासिगोनखौबो नुनानैहाय आरोबाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायहैनाय लोगो हमहैनायनि आन्दोआवहाय मा दं ना बिजेपि बिपिएफ मोननैजों लोगो जानानै इलेक्शननि सिगां इलेक्शननि समाव आरो रिजाल्टनि समावहाय इउपिपिएल पार्टिखौहाय टटेलि इगनर खालामनो थाखाय बिसोरनि आन्दोआवहाय माबा मोनसे थाखुमानानै दङ नामा मानोना बिजेपि पार्टियाबो इउपिपिएल खौ मोजां मोनाखै बिपिएफआबो इउपिपिएल खौ मोजां मोनाखै मोननैबो पार्टिया इगनर खालामदों बेनिखायनो बिसोर मोननैनि पार्टिनि गेजेरावहाय माखासे खोथा बाथ्रा सिखोमानानै दङमोन नामा बेखायनो इउपिपिएल पार्टिया बेबायदि गाज्रियैनो जेननो गोनां जादों मा मावनो हायो मा मावनो हाया बेखौबो जों साननो गोनां रायजोफोर दानिया ब्रैथि खौराङाव दङ दावराव देख्रेबा इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारखौहाय जेलाव हरगोन इलेक्शन देरहाखांनायनि उनावनो सरकार दानायनि सिगांनो जुदि जेलनि खोथा बुंलायखाबायब्ला अब्ला 5 बोसोरसिमावहाय बिसोरबायदि मानसिया मा खामानि मावगोन ओरैबायदि साननो गोनां बाथ्राया दानिफ्रायनो जुदि जागायजेनखाबाय जेलाव हरनायनि बाथ्राखौहाय अब्ला फैबाय थानाय समावहाय बिथांमोना माबायदि खामानि मावलांगोन नोंथांमोनाबो एसे सिन्था खालामलाय गावजों गाव जेलाव हरलायनाय गावजों गाव केस होलायनाय बर' दैदेनगिरिफोरनि आखल आखुआ बेखौल'सो जोङो नुनो मोनदों
नाथाय इउपिपिएल पार्टिया बेबायदि केस होबोआखै 5 बोसोरावहाय दायखौ नुदोंब्लाबो बिथांमोना केस होबोआखै दा बेखौ नुसेयावबो दावराव देख्रेबमोन बायदिया जेलाव हरनो नागिरदों जाहोना जाहैबाय बै समावहाय जेलाव थांनांदों मानि दायाव थांनांदों इउपिपिएलआथ' बेखौहाय दाय खालामनानैहाय जेलाव दोनहराखै बिनि खिथेर लानो नागिरदों आरो 5थि खौराङाव दङ रायजो राजा नोंथांमोन हाग्रामा महिलारि सारा हा एभिक्सन खालामहोआ बर'नि गेजेराव हा एभिक्सन खालामहोआ नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला खोनासं उच्छेदটো অসমৰ এইফালে আমাৰ বিটিসি বাহিৰত বহুত উচ্ছেদ হৈ আছে আমি জানো আমিও দেখিছো সেই উচ্ছেদটো যাতে বিটিসিত হ'ব নোৱাৰে তাৰ কাৰণটো আমি মাটিৰ পট্টা দিব বিচাৰিছো আপুনি য'ত চৰকাৰী মাটি থাকিব তাতে উচ্ছেদ হ'বই আমাৰ বিটিসি অঞ্চলত যিমান চৰকাৰী মাটি বড়ো হওক মুছলিম হওক বেংগলী হওক ৰাজবংশী হওক যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে सरकारी माटी जिসকল আছে সকলোকে মাটিৰ পাট্টা দিয়া হ'ব বুলি কোৱাটো এইটোই दिनै जों मा खोनानो मोनदों सरकार दायाखै सरकार दानायनि सिगांनो बेफोर भिडिअआ ससियेल मिडियायाव ओंखारजेनदोंसै आसामिस निउज चेनेलावहाय बिटिआर आवहाय हा एभिक्सन खालामहोआ माइनरिटियानो जा थागिबियानो जा रावखौबो हा एभिक्सन खालामा बे बाथ्राखौ बुंबाय हाग्रामा महिलारि सार अब्ला दावराव देख्रेब आदै मार्कुस आदै आरो ट्राइबेल संघनि मावथि नोंथांमोन अब्ला बिपिएफ पार्टीनि थाखाय माइनरिटियाबो थानांगौ बिपिएफ पार्टीनि थाखाय माइनरिटिफ्राबो हानि फाटा मोननांगौ दिनै मा बुंनो सानदों नोंसोरलाय मा बुंनो सानदों बै समावहाय नोंसोरो बिपिएफ पार्टीया इलेक्शन फाथिनायनि सिगां इउपिपिएल पार्टीखौहाय 150टा चिरां ओनसोलावहाय एलिजिबल मानसिफोरनो हा होदों होननानैहाय दावराव खालामदों दिनैनि समावहाय माइनरिटी आनएलिजिबलफोरनोहाय हा होनो नागिरनायावहाय मा बुंनो सानदों ना बिपिएफनि थाखायब्ला बेफोरो जेबो नङा बिपिएफनि थाखायब्ला माइनरिटियाबो थानो मोनो नामा दिनै बे कुइसना बेरखांदों रायजोफोर बेखायनो रायजो राजाफ्राबो सिन्था खालाम मात्र फैसाखौल' नायनो नाङा इउपिपिएल पार्टीनि जेननायनि मोनब्रै खारन दं एक नाम्बारावहाय बिटिआर एकर्डखौहाय बिसोरो कमप्लिटलि मावफुंनो हायाखै 2 नाम्बारावहाय रन्जन दैमारि सारखौ बख'नो हायाखै 3 नम्बरावहाय बर' आइजोफोरनि जौ संनानै फाननानै बिजनेस मावनायफोरखौहाय बन्द खालामदों 4 नम्बरावहाय मेल मिटिंफोरावहाय जुवा होनायखौहाय बन्द खालामदों बे खारनावनो इउपिपिएल पार्टीखौ फेजेनदों रायजो राजाफ्रा चिराङाव बयनिफ्रायबो बांसिन इउपिपिएल पार्टीया जेननो गोनां जादों चिरां बायदि जायगायावहाय दाबो फेजेनदों सिगांनि समावबो फेजेनदों बेनिखायनो आं बुंनो सानदों चिरांनि मानसिफ्रा बिपिएफखौ मानो मोजां मोनदों बिपिएफखौ मोजां मोननायनि जाहोना जाहैबाय प्राइमारि लेभेलावहाय इउपिपिएल पार्टीया थोजासे फैसा राननानै होनो हायाखै मेम्बार चेयारमेनफोरनोहाय सुबिदा होनो हायाखै कन्ट्रेक्टरफोरनोहाय रांखौहाय आग्लाय बिग्लाय गथायनो हायाखै बेनि खारनावनो चिरांनि मानसिफ्रा इउपिपिएल पार्टीखौ गाज्रि मोनदों हाग्रा बंग्रा थांनानै दंफां दाननानै लाबोनो हायाखै बन दाननानै फाननानै जानो हायाखै हादान थांनानै सिफायनानैहाय न' लुनानै थाहैनो खाबु मोनाखै बेनि थाखायनो चिरां जिल्लायावहाय इउपिपिएल पार्टीखौ फेजेनदों नेनानै थानोसै दैजिं फेस्टिभेला वेलकाम बे समावहाय रेडि जाखादो रायजो राजा नोंथांमोन दैजिं फेस्टिभेलावहाय फिसा फिसा दखान होनानैहाय गावगावनि थाखाय खामायनानै लानो थाखाय फैगासिनो दङ नेनानै था अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौहाय खोनासंनानै गाज्रि मोनदों नोंथांमोना गावगाव सुद्रायनानै ला नाथाय आङो माब्लाबाबो गावनि उदैखौल' हास्थायग्रा मानसि नङा आङो फिउचारखौसो नाहरो आं मानो इउपिपिएलखौ सापर्ट खालामदोंमोन इउपिपिएलखौ सापर्ट खालामनायनि मेन जाहोना जाहैबाय बिथांमोना माखासे कम्पानि गायसननायनि बाथ्रा दङमोन बे कम्पानिखौहाय बिथांमोना जुदि गायसननो मोनब्ला जोंनि चिरां जिल्लाल' नङा सारा बिटिआरआव थानाय रायजो राजाफोरनि थाखायनो ओरैनो बेकार थानांनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बेयो सुबिदा जागौमोन आं बेखौसो सानदोंमोन बेनिखायनो आं इउपिपिएलखौहाय सापर्ट खालामनाय जादोंमोन रायजोफोर दा
बाहायग' गाज्रि खाफाल मोनदा जेनबाय 5 बोसोरसिमाव मा मावो BPF पार्टिया जोङो नुफिनसिगोन रायजोफोर जेखि जादोला देरहाबाय सरकार दागोन सरकारा मोजाङैनो सोलिब्लानो जाबाय दाथ' बेवहाय गावग्लुंबो गैला गासैखौबो क्लियार बानायनानै होबाय UPPL पार्टिया थेवबो इगनर खालामजाबाय बे समाव नायलांदो BPF पार्टिया माबायदि सरकार दायो गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि